बाक्सानि दीपक बसुमतारीनि आबादनि फारसे मोनसे जांख्रिथाय। कफि आबाद मावनानै आरजिदों 1 लाखनिबो बांसिन रां। नंगौ, आबाद मावनायजों गावखौनो जौगाखांनायनि लामा दिन्थिदों बाक्सानि दीपक बसुमतारीया। बोसोरसेयाव मथा-मथि 1.5 लाखसो थाङो, 50,000 खरसा, ओमफ्राय इयो थाबाय। बाक्सा जिल्लानि बागानपारानि सिङाव थानाय आमिनगावनि दीपक बसुमतारीया थांनाय 7 बोसोरनिफ्राय बायदिसिना मैगं-थाइगंनि आबादफोरखौ मावबोदों। सरकारनि मददखौ लामा नायालासिनो दीपक बसुमतारीया बे खेबावबो ब्रकलि, बान्दा कफि, मटर, आलु बायदि आबादफोरखौ मावनानै ओनसोलाव आबादनि जांख्रिथायखौ दिन्थिदों। दीपक बसुमतारीया बे खेबाव 2 बिघा हायाव ब्रकलि, 2 बिघा हायाव बान्दा कफि, बिगासे हायाव फुलकफिजों लोगोसे मटर, आलु आबाद मावदों। दासान्दि आबादारिया गावनि दिहुननाय कफिखौ जिल्लानि नबस्ति, सुबनखाता, चिरां, बागानपारा बायदि हाथाइसालियाव फानहैदों। गुबुन गुबुन आबादफोर मावनानै जाफुंसारनाय दीपक बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला माखासे मैगं-थाइगंनि आबादखौ मावनानै बोसोरावनो 1.25 लाख रांखौ आरजिनो हादों। दीपक बसुमतारी, गामिया जाबाय आनन्दपुर। देग्लाय बोसोराव नोंथाङा मा मा आबादफोर मावदों? आं दा मावनाया ब्रकलि, बान्दा कबि, बेनिफ्राय मटर, बेनिफ्राय बिन, अलकबि। बेसेबांसो बबे मैगंखौ बेसेबांसो हायाव गायदों फोरमायनो? बेयो माने ब्रकलिया बिगासे जागोन, ओमफ्राय बान्दा बिगासे, ओमफ्राय बिना ओरैनो एसे गायजादों, ओमफ्राय मटरा बिगासे जागोन। बेफोर आबादखौ माब्लानिफ्राय मावबोदों? आङो 7 बोसोरसो जाबाय बेखौ मावनाया। बेखौ मावनानै मोजां मोनदों आरो आङो। जि ब्रकलि, कबि बायदि नोंनि जि मैगं-थाइगं, बेफोरखौ बबे बबे हाथायफोराव फाननाय जायो फोरमायदों? बेखौ लांनाया बोरै मा खालामो, मुसलपुर, नेकासि, पलासि, बे मोनब्रै। नों गावनो लाङो ना बेफारिफोर फैयो? माबानिखौ दा मेसेंनिखौ जों माबायावनो हरो, माबायाव निजेनो लाङो। दैज्लांफोरनिखौ आरो बेफारिनो हरो। दा नैबे समाव जि ब्रकलिनि दाम बा कबिनि दाम, बेयो माबायदि सोलिबाय दङ? दाथ' ब्रकलिया 150 सोलिदों। बेनिफ्राय बान्दानिखौ आं दा बाजारखौ बुथ'वाखै बेसे थांनो। नोंथाङा जिफोर आबाद मावनाय, बे आबाद मावनायजों न'खरखौ सोलिनो हायो ना हाया? दा एसे मोजाङै सोलिथ'दो आरो बेखौ मावनानै। जिखिनि आबाद मावनाय, बेनिफ्राय नोंथाङा बोसोरसेयाव बेसेबांसो रां मोननो हायो बा खामायनो हायो? खरस बोसोरसेयाव मथा-मथि 1.5 लाखसो थाङो, 50,000 खरसा, ओमफ्राय इयो थाबाय 1 लाखसो। मैगं-थाइगंनि बादै गुबुन आबादफोर मावनाय जायो नामा? गुबुन आबाद गैया, माइ गैया, गासै मैगंल'। बे मैगं मावनायाव सरकारनिफ्राय माबायदि ट्रेनिं बा अनसुंथाइफोर मोनदों नामा? जेबो मोननाय जायाखै बेखौ, बेंकनिफ्राय सानसेबो मोनाखै जों। आबाद मावनायनि थाखाय ट्रेनिंफोर बहाबाफोर लानाय जादोंमोन? लायाखै, निजा माबाजों। सरकारनिफ्राय जों मोनबा अनसुंथाइ नांगौ आबाद मावनायनि थाखाय। नोंथाङा सानाय-सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय-सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय-सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।